मानोथो मोजां मोनामोन नों आंखौ मोजां मोनदोंमोन रजे आं नोंखौनो थांनाय 2015 मायथाइनि 30 आगस्तनिफ्राय बेसेदि समायना बेसेदि रमायनामोन नोंनि महरा सना गन्थङा नारें सुनि खानाय रुंबांबां जानजि सेरेरे सोमज्रोयै हायलोलो नायनो मोजां मालायनि थाखाय हांगार फिथरब्लाबो बालेङै नों आंनि थाखाय सना फिथरमोन होदोंमोन अनजालि नोंबो आंनो दंनाय माने अननायखौ नोंनि गोरबोनिफ्राय मुगैया मुजुवा आंखौ नों गावनि साननानै नाजावदोंमोन आंबो नोंनि अननायखौ गोथार गोसोजों नोंखौनो आंनि जिउनि साननानै नोंथ' मिथिया सना नोंनि थाखाय आं बेसेदि दुखु जारला खस्थ' सहाय नांबोदोंमोन बेरायै बेरायै नायदिङै नायदिङै जेराव मोनो बेवहायनो नोंखौ लोगो मोनगोननि मिजिंआव न'निफ्राय बायजोआव लोगो हमनोबो सानो आं नोंखौ रायज्लायहैनोबो सानोमोन आं नोंजों नाथाय मोनाब्ला आं नोंनिफ्राय थुलुंगा हेंथागिरि जाबायब्ला नों आंनि गोसोनिफ्राय बोरैथो थांनो नोंखौ लोगो हमनो मानोथो जासियामोन अनजालि नोंनि अननायखौ आंनो नाथाय दिनै खोनाब्लाबो खोनायै बायदि नुयोब्लाबो नुयै बायदि खालामो निजोरा नोंनि आंखौ मुगैनायनि थार जाहोना मा दंमोन खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि